जाखो जोंहा जाग्राया जा ओंखाम खैना जिरायग्रा हेल' लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायनाय थालायबाय। ओमफ्राय जोंहा दाख्लैनि न' खाथियाव हाबा दंमोन ना, ओमफ्राय नै दिनै जाबाय। ओमफ्राय नै ओरैबायदि गिदिर ना होबाय आरोना लोगोफोर, बियो नामोन आरोना। ओमफ्राय बिदि ना होलायलायो होननानै आं मिथियामोन आरोना, एबारसो नुबोदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय जोंहानि न' खाथिनिनो आरोना हाबाया। आं दाख्लैहाय डेक'रेसन खालामनाय मानाय खिन्थाबाय थाखादोंमोन हाबा दङ होननानै। दायो बेयो फाइनालि जाबाय आरोना हाबाया। ओमफ्राय दिनै नङा आरोना, गाबोनसो। ओमफ्राय दिनैहाय हौवानिफ्राय गानग्रा जोमग्रा सना बाना होफैदों आरोना लोगोफोर। जोंहाबो बिबोनांनियाबो बिदिनो जादोंमोन। ओमफ्राय फाइनालि दिनै नुबावबाय आरोना लोगोफोरनि। आंथ' बिदि हाबा नुफेराखैनोमोन, ओमफ्राय एबारसो नुदों आरोना। जोंथिंथ' चिराङाव बारा बिदि नेम गैया, होफैग्रोनाय हाबा खालिनो होफैयो। दायो नै सानजा हाबा जाफैनानैसो बेफोरबायदि नेमखौ नुबाय आरोना आंबो लोगोफोर। नोंथांमोनाबो नुफेराखैब्ला आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। दायो नै मा मा होयो नायसै लोगोफोर। ओंखाम मोनजाया दानो। थालिर, बियो थालिर। ओमफ्राय नै बियो नामोन आरोना। हाय नै बियो ना। Kota tuh episode dia nih di. Kota di kasih. Oh. Kota aja deh. Kota di kasih. Oh. Episode dari laki jangan sup.
Hả? Hả? Milik sih. Hei. Làm sao không được vậy cả. Cách cái này. Kita nanti bakal जोब्बाय आरोना रावबो गैला ओइ नै खैना जग्राया बेयाव आरोना ओमफ्राय नैबे खैना जग्रा नैबे नै खैना जिरायग्रा नै बिथिं दखान सोजोबो नालाय बियो बिदि साजायजोबदों आरोना न'आ बानायबाय थानाय आरोना बियो न'आ मा जाखो मा जाखो ओइ आसान नायदों हो आसान नायदों
Nó lấy sao đấy rồi bồi tao. Lên là ra rơi phát tao đây. Sao nó ngủ đi. Sapa saja sadengna naik bawa hotar lang. Dukan sah kagan nalai. Bidukan sah juga naik. Alah susrai kira. Noa naik bikin syar nam prai noa. Oke. Dosen kamzagoya gakogasino naik. Jangan fैबाय ओंखाम जायो ना मा मोनजायो मिन्थिया रुटि गाबोनसो रानफ्रानो रानजोब्बाय सोरहाबा गामिनिफोरा लेंहरबाबो नांगौ र' होफैगोन दा मा मोनजाखो जोंहा जाग्राया बाराव सिरा ओमफ्राय मिस्टि ओमफ्राय नानै बिदि ओमफ्राय आं जाया बेखौ जा ओंखामा बेनो एबाराव दहायो ओमफ्राय जाग्रा जानानै जोङो न'आव थांफिनदोंमोन आरोना लोगोफोर जाहाथे न'आ खाथिखा नालाय ओमफ्राय ओंखाम ओंख्रियाबो मोनथ'वाखैमोन नालाय ओमफ्राय जाखानानै जों न'आव थांदोंमोन आरोना ओमफ्राय दायो नै ओंखाम जानो लेंहरफिनबाय आरोना फन खालामलायनानै लेंहरदों आरोना ओंखाम जानो ओमफ्राय जों दायो जाफैबाय ओंख्रिया बोरमा बेदर होदों हांसो बेदर होदों आरोना जों आब' आइ आं थांनानै जाहैदों ओमफ्य फिसाजोखौ गालांदों आरोना फिसाजोआ उन्दुदोंमोन आरोना लोगोफोर दायो जाखांबाय लोगोफोर हाबायाथ' गाबोनसो नालाय ओमफ्राय जोङो दायो गाबोन देखायफिनसिगोन लोगोफोर स' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनोसै बाय बाय लोगोफोर